हाय लोगोफोर वेलकाम बेक टू माय चेनेल आसा खालामो बयबो मोजाङैनो दं। नै जोंहा लोगोआहाय बेंकआवहाय एसे खामानि दंनो ओमफ्राय बेहायनो थांनो नागिरदों बेंकआवहाय। दा मा उफाय थांनाय जायो लोगोफ्रा नायलांदोलाय। बेरायनोबो लुबैदों बेरायनो मोनैयाबो बिराद गोबाव जाबाय। बेखायनो दा बहा थांनाय जायो लोगोफ्रा नायलांदो आंनि भिडिअखौ। मोजांखानो लोगोफोर मालाय खाफाला बेना हारसिं नै मालाय बेंकआवहाय मानसिफ्रा लाइन थानानै बेंकआव फैफानायनि फुसकासो जाहैनो फुसका जाहैनो फुसका नैबे बिथाङा जानो नागिरदों। बेसेबां जाहोगोन? फैसा गैया। बेसेबांनि जाहोगोन? बेसेबांनि? निफ्राय टिउसन लायोमोन जों गोदो बैहाय। मोनामदों गेसावफोर मोनामखायोलै। देखो टेस्टी गोथाव। लाजियोनो लोगोआ। दा गेसाव मोनामदों। आंबो बाबासो नागिरदोंमोन ओरै मा होनलाय गुजुनोसो नागिरदोंमोन ओरै हां लादोंमोन। बाहाय मृदुलनि हाबा जानो नागिरगासिनो। आंनि हाबा फैदे गासिबो बयबो फैदे लोगोफोर बेहाय मृदुलनि हाबा। जाफैल' डाइरेक्ट बे जाग्रासोखा डाइरेक्ट जानायाव हाबफैखा मिथिबाय। बांद्राय जानो हाया होननानैनो बे गेसाव गारियाव बानायखादों। फैदे लोगोफोर बयबो बिनि हाबा। जोंना बेरायग्रा जायगा गैयिनि टाउनावसो बेरायलाबाय थायो। लोगोफोर मोजां बिराद दावराव। ओइ आंनि बे ग्रे कालारनि ब्लाउसखौ मोजां मोनबावदों। थै बेहायल' नायफैबाय थायो। सना दाहोनाय दंबा लानो हागोन। ओइ जाम्बिनि दख'नाखौ बैबादिखौसो साइज नुबावो। सेटारडेखायनो लामाया स्रिं स्र'। मृदुल मोसायला बेहाय। चलो नाचो। देनां आंनि हाबायाव बेहायनो बायफैदो दो दोख्लाखौ। जाम्बि होमार दे होमार। ओमफ्राय खोस्लि होथार दे। खोस्लि होनाया नोंनि बिबानथार। खोस्लि हाबायाव खोस्लि सिखारथारनांगौनो ना लोगोफोर। देनां आंनि हाबायावहाय खोस्लि होनांगौ बेहा। बेनि बिबाना खोस्लि बांद्राय गिदिरबो नङा खोस्लि साराय दो कुकार बेनि बिबानसो। होआबा जागोनसो नोंनियाव होनाय नङा आं जेबो। आयौ खोस्लि सिखारथारनांगौनो जाम्बिलाय खोस्लि। ओथिं थौदो। दुर्गा फुजा जादोंलायनो। ब्लाउसआ बै साइजखौ नङा बै साइजखौ दुर्गा फुजा जानो फैदों दुर्गा फुजा। मोजांथार। नै बेन्दिना टुक्लुक्लु मोजांबाव। देलायग्रा नै देलायग्रा। नै बिथिंबो दंजोबो। आं जा सैथारा गुजुलाबाय थाबा। नैबे जा मोजांबावसो नै। मा बुस्थु बे? बिबार गायनोबा नैबे जा गिदिर गिदिर जायो। दुर्गा फुजा जानानै फैखांबाय गस्ला बायदो। जोंना केम्पासआ बैनो बै गेटथिंजायनो हाबलाङो वो वाला। थांदो ना चलो थांदो। सोबागोन थाङाबा। सफैसिन थांफिननि मालायनो ओरैनो बिथिंहाबो देखायहरदो जोंनि केम्पासथिंजायनो। बिदिनो गांज्राय मोननि न' बियो बिदिनो थाङो। जोंनि नङा बैनो। बिदिनो गांज्राय।
क'क्राझारनि देरसिन कालि मन्दिरा बेनो लोगोफोर नैबे कालि फुजा जायो। कालि फुजा जायोबाथ' आथिं हरनोनो जायगाखौनो मोनलायलाया। सिङाव हाबासै ओरैनो फट'ल' खेबजानोसै लोगोफोर जोंहा। न'आव थांनोसै उरेदुला लाजिदों गंनानै थाबायबाय लाजिदोंनो मानोबा रिजोनखौ खिन्थाथ'ला आं लोगोफोर आरो आंहा मोनसे घटना जादों मिथिगौ माबा लोगोफोर मेथाइ जानो थांबाय आङो ओमफ्राय दाना सानै सेंग्राफोरमोन जिरायनानै दङ आरोना बिसोरो ओमफ्राय जिरायबाय दाना आंखौहाय फट' खेबखुमाबायनो लोगोआसो नुसनबायनो बिसोर ओमफ्राय फट' खेबनानै आंखौल' सेल्फि लानाय बायदि खालामबावबाय जाहैदों ओमफ्राय नुसनासै आं उनावसो खिन्थाबाय लोगोआ बेबायदि मालायखौ बेबायदि फट' खेबलाबायो नामा मानसिफ्रा ओमफ्राय बेहाबो मोनसे इन्सिडेन्ट जादों आं बेखौ खिन्थाथ'ला पार्सनेल प्रब्लेम बियो so much लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होदो थेंक इउ